लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ आरो फरायनानै नोंथांमोनखौ लाग्रोबावनाय जाबाय। दिनै जोङो मोनसे जायगायाव हाबा जानो थांदोंमोन आरोना। बे भिडिअ गोबावसोमोन आरोना एडिट खालामनो माने हगारनाय जायाखैमोन लोगोफोर गाज्रि जादोंमोन गोबावनि भिडिअ हगारनायनि थाखाय। दा गामिखौबो गोसोआव गैला आरोना गोबावबो जाबायना। दा कारिगाव एरियायाव आरोना कारिगाव ओरैजाय जोंनि नेसनेल हाइरडनि खोलाजों जायो आरोना मा गामि दंमोनथाय बावलायलांबाय आं मोजां नायलांबाय थादो लोगोफोर। दा जानानै फैनोसै हाबाखौ गामिनिनो आरोना लिंनायखाय फैफाबाय आरोना उफाय गैया फैफानांगौबो जायो गामिनि हिसाबै फैफाबाय। Galanya dia, berat tapi galanya ya, istilah ya. Apa cara malam aku apa yang aku oh, dekat sama dekat ya, galak macam mana? Dia ukor sekat ni. Ya jangan bamba. Finally जों ओंखारफिनबाय आरोना हाबा जाफैदोंमोन लोगोफोर। फाइनालि जों ओंखारफिनबाय दा थांनो आरोना। फैसिगोन आरोना दाबो फैजोबाखै आरोना मानसि जमा जमा थांफिनगोन आरो। नायलांबाय था लोगोफोर। फाइनालि जों थांसिगोन आरोना लोगोफोर। ओंखारजोब्बाय आरोना। फाइनालि जों दा थांनो ओंखारफिनबाय आरोना गोजानबो जायो नालाय एसे आरो उन्दै उनला लाना फैनाय बे खोथा। दा जों थांनो ओंखारफिनबाय आरोना हिनजाव गोदान हौवा गोदानखौ आं भिडिअ लानाय जायाखिसै लोगोफोर गाज्रिथारमोन उसुबिदा मोननानै आं मालाय गामियाव खालामनानै हिनजाव गोदान हौवा